Puja tầm đi đường mới sao go. Ơi mà. Ama babaया nomon kunje. Sengra sikla Bihao bikunje babu. Hello guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर दिनैथ' शिव फुजा नालाय ओमफ्राय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय शिव फुजानि गाहाम हामग्लायनायखौ बावहरग्रोबाय लोगोफोर हेपि शिव जात्रि लोगोफोर आङो दुगैखांनानै देलाय मालाय खामानि मावनो थांनो ओंखारदों आरोना न' खाथियाव शिव फुजा होगोन दिनै शिव फुजा नालाय ओमफ्राय जोंहानिनो भागि जायो न' खाथियावनो न'आवनो फुजा नालाय फिसा आरोना ओरैनो ओमफ्राय आंखौ खामानि मावनो लिंनायलाय आं बेयावनो थांनो ओंखारदों लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसै आरोना जा हायो लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबाथाय नायलांबाय थादो लोगोफोर आरो आंनि चेनेलावहाय सोरबाफोर गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय थुदो बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै लोगोफोर नै मोनफैबाय आङो नै जगर खालामगासिनो नै जोंहा बिहाव इयो ओमफ्राय नैबे बिखुनजो बुरैलाय बिखुनजो सेंग्रा सिख्लासो बिहाव बिखुनजोबाबो बिहामजोआसो बुरैसो नोंलाय फुजानि जगर खालामगासिनो नै ओमफ्राय मा खालामनो होदो आंखो हर जरायनो हर जरायनोसै बबेयाव जरायगोन ओमफ्राय नोंसा इयाव थाबाय नामा नङा थाबाय नामा होनदां माबायो खोमा देयो नामा देया गुन्दैखा बुस्थुआनो होमबालाय नायनो आनस्लिकनिसो सिख्लिबनानै नै डेन्जार बुस्थुआ सोलमिनायसोलाय मिथियाखै अबेयाव मोनदों नोंसोर अबेयाव मोनदों ना नागिरबोसै गावदो होनबाना खोमसिथार इसिङाबो नै इयावहाय अर जरायनोसै अरदाबाव नायलांबाय थादो लोगोफोर ना नै गाइखेर बाबानि गाइखेर संबोदों नै ओंखाम माबा ओंखामसो होनलायलांबाय गाइखेर लथा दलद जना नायबाय था जारलाहाय गथ'फोरदो दलद थुंगा गोजा मेगनाव साबदो थुंगाया नै गाइखेर मेगनाव साबदो थुंगाया मानो फैलायगोन नै गाइखेर फुदुंदो लोगोफोर आंना खामानिया फुदुंनाय दलथा दायो जाया फुजानिसो गाबोन दायो जागोन बोलो हो लोगोफोर गोदानसो दे बेखायनो सुनो हायाखै आरोना गोदान फार्स्ट टाइम नालाय नाङा आरो मोसानो ना खेबसे मोसानो खेबसे हौवाया दामनि हिनजावा मोसानांगौ ओइ मा बाबाया न' होनदों ना बाम बाम बले जानो बेखौ मोनजाया फुजानिखौ हामा आं बुंनो रोङा मा खालामदो ओंखाम संदों गाइखेरनि
खिर बानायदो खिर बोलो थानायखिनिखौ होखाजोबदो दाबो रानला नै फुजाया जाखांबाय नालाय ओमफ्राय दायोहाय एसे साहानि जगर जानायनि एसे सासे सानै साहा होनो नागिरदों लोगोफोर फुजानि जाबायानो नामा जाबायानो प्रसादा नै गाइखेर गिलास नांगोनो दै लोंनो बिबारा बारोबोला गेवलाङैनो बारखायो सना लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव लायासै आरोना सर्टल' गुसुंल' लानो मोनबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ आंनिया बेखिनियानोमोन लोगोफोर मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो अब्ला गोजोन्थों